ओंखायनो जोंना गोरोन्थि बुजिनो नाङा दा जोंना जुदि केन्डिडेटआ फैबा आफादगिरिया प्रमद बर'आ बुंगोन जोंबो इउपिपिआ पावाराव गैथ'वाबाबो समस्ति मोनसेयाव 6,000 लिस्ट बानायनानै अमित शाहनिफ्राय जों बन्द'आव लाबोनो हायो होननानै खोथा होदों बिथाङा दा बुंनोबो हागौ फैयो होमबा बे नांगोलालाय मा फात्ता मोनगोन दा सरकारावनो गैया फोसावबा एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनाय जागोन होनबा आइजोफोर 17 बोसोर शासन खालामनाय हाग्रामाया जेबो मावनो हायाखै 7 मासनि गेजेरावनो प्रमद बर'आ हिर' जाबाय हाग्रामाया 0 बिथांमोन इउपिपि को दानाया बोसोरनैनि बारबाय 2.5 बोसोरसो जाबाय इउपिपि 2.5 बोसोराव हिर' बिपि बा 17 बोसोराव 0 जेबो गैया रायजो दा बेनिखायनो बाकी खामानिफोरखौ जाफुंनांगौनि थाखाय इउपिपिआ सरकाराव फैनांगौ सुक्ति खालामग्रा मानसिफ्रा बिटिआरखौ सालायनांगौ आरो जुदि लाख थाखा होनो हायोबासो हाग्रामानि समाव बिपिएफनि समाव साख्रि मोनोब्ला इएमजिएम लिडारफोरनि फिसाफ्रासो फंबायफ्रासो साख्रि मोनोबा जोंना बे खस्थ'यै फरायनाय एमए एमएससि बिए बिएससिफ्रा फैसाबो गैया बिटिआराव जा साख्रि मोननांगोन ना मोना रायजोफोर मोनांगोन ना जा साख्रि मोननांगोन आरो बिनिखायनो बिटिआराव मोजां दैदेनगिरिफ्रा सालायफैनांगोन होनबासो बेयाव जौगानाय फैगोन दा जोबनायाव आं दहायनो बुंखादों बिसायख'थिनि मेला बारा गोलाव जाया जोबनायाव केरेलानिफ्राय मोनसे पलिटिकेल एक्सपार्ट फैदोंमोननो गुजरातनिफ्रायबो मोनसे पलिटिकेल एक्सपार्ट फैदोंमोननो हाग्रामाया लेंहरदोंमोननो मानो लेंहरदों 40टा समस्तियाव नोंसोर खामानि मावनानै बिपिएफखौ सरकार दाहोबावनांगौ देरहाहोबावनांगौ होननानै थिनदोंमोननो साংবাদিक टीम माने पलिटिकेल एक्सपार्ट टीम दा बिसोर हाबबायनो 40टा समस्तियाव बे कर'नानि आगोलनो 40टायाव हाबनानै 1 सप्ता 15 दिनसो बेरायनानै रिपर्ट लानानै हाग्रामानि खाथियाव थांबायनो सार जों थांफिनसै नोंथां बुंनाय बायदि बिपिएफनि जानानै जों खामानि मावनो हानाय नङा एबाराव 40टा समस्तियाव रायजो राजाफ्रा परिबर्तनसो नागिरबाय नोंथांमोननि बिपिएफखौ रेजेक्ट खालामबाय होननानै खिन्थानानै ब्लड थांफिनबाय जायो दा जोंना इउपिपिआ लेंहरबाय दिल्लीनिफ्राय मोनसे टीम पलिटिकेल एक्सपार्ट बिथांमोननि नामा जाबाय स्काई प्लास दा बिसोर 40टा समस्तियाव हाबबाय 40टा समस्तियाव हाबनानै मा नुबायनो बर'नावनो हाब बांगालावनो हाब बाङालिनावनो हाब हारसानावनो हाब सावथालनावनो हाब सोरनावबानो हाब खालि प्रमद बर' खालि इउपिपिआ खालि प्रमद बर' खालि इउपिपिआ we need change 1 vote 1 sense 1 development बिदिल' जाजोब्बाय दा बे स्काई प्लासआ बिराद गोबाव पलिटिकेल एनालाइसिस खालामबाय सहायबो खालामबाय दिल्लीयाव अरविंद केजरीवालखौ खेबनै देरहाहोदोंनो दा खेबनै चिफ मिनिस्टार जाबाय अरविंद केजरीवालआ दिल्लीयाव एखे फर्मुलाजोंनो प्रमदखौ देरहाहोनो इउपिपिएलखौ सरकाराव लाबोनो खामानि मावगासिनो दं दा इलेक्सनासो फावसयलायलांबाय 7 मास थांबाय माने 6 माससो थांबाय दिनै बिथांमोना बांगाल बाङालि बर'फोरनाव गासिबो एनालाइसिस खालामनानै मोनजोब्बायनो 27निफ्राय 3 स्टार देरहागोन इउपिपिआ रायजोफोर फोसावबाय बिथांमोना आरो ओरै होनबाय मिडियायाव फेसबुकआव ससियेल मिडियाफ्राव गोसारबाय जिदिनखालि भट सानगोन काउन्टिं जागोन बे दिनखालि 12थायावनो रिजाल्ट ओंखारगोन सानसुनि 12थायाव आरो बेहाय लोगो लोगोनो मिडियायाव गोसारगोननो इउपिपिएलआ प्रमद बर'नि दैदेननायाव सरकार दानो साखाफारा जाबाय होननानै ओंखारसिगोननो 12थायाव दा बेखायनो रायजोफोर जिदिनखालि काउन्टिं जागोन बे दिनखालि
खाम जथा सिफुं लानानै जों मोसानोसै बेम पार्टि लानानै जों मोसानोसै दा काउन्टिंआथ' जाथ'वाखै दिनै काउन्टिं जाथ'वाखैब्लाबो इउपिपिएलआ सरकार दाखासिगोननि खेबसे आखाइ खबनांगौ नोंथांमोना